खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मोननै लकसभा बियाबाव बिपिएफआ बिजाथि होगोन आरो मोननैयावबो देरहानानै सासे केबिनेट मन्त्रि जाहैगोन बुंदों हाग्रामा। बिजेपिखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैदों इमानुएल मुसाहारिया। लन्थिबारी आरो पर्बतजरायाव एग्र'बेस माल्टिपार्पज कअपारेटिभनि हेंथायै सोमजिनाय गुलाय गुजायनि सायाव खेंफोरथि। गं 97 तेजास फाइटार जेट आरो गं 156 प्रचन दावहारु हेलिकप्टार बायनो भारत सरकारनि गनायथि। इउनिकनिफ्राय बेंककसिम थांनाय लुफ्थान्सा बिरखंआव सानै बिसि फिसायनि नांज्लायनायाव दिल्ली बिरखं गाथोनाव इमारजेन्सि लेन्डिं खालामनांदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बिपिएफ दोलोआ आथिखालाव गोहोगोरासिन जानायखौ नुनो मोन्दों। बृहस्पतिबारखालि बाक्सा जिल्लानि सिमला हुजुआयाव थानाय केसि कलेजनि गेलेग्रा फोथाराव जालांनाय बिपिएफ दोलोनि 83थि CWC मेलाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सोंनायाव बुंदों दि फैगौ लकसभा बिसायख'थियाव दरं अदालगुरि आरो क'क्राझार लकसभा समस्तियाव साफा बिजाथि फसंगोन आरो मोन्नैबो समस्तियावनो बिपिएफ दोलोआ देरहानानै बे खेबाव सासे मिरुनि केबिनेट मन्त्रि जाहैगोन। लोगोसेनो फैगौ समाव बिपिएफ दोलोआ रायजोनि गाहाम मावलांगोन होननानै बुंथिबावो। मख'नो गोनांदि बृहस्पतिबारखालिनि 83थि सेन्ट्रेल वर्किं कमिटिनि मेलावनो बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय गोबां बिबानाव थानाय इमानुएल मुसाहारिखौ लाफानानै गासै 100निबो बांसिन सुबुङा बिपिएफ दोलोआव आखाइ हमहैदों। बिजेपिखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैदों इमानुएल मुसाहारिया। मावफारिया जथुमा मेलाव बिजेपि, इउपिपिएल, आमसु, एजेपि, कंग्रेस आरो आसुनि गोबां बिबानगिरिफोरा बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय सिमला हुजुआनि केसि कलेजनि गेलेग्रा फोथाराव बिपिएफ दोलोनि मोनसे मावफारिया जथुम खुंनाय जादों। बेयाव गासै 271 सा गुबुन गुबुन राजनैतिक आरो राजनैतिक नङै दल संगठननि नेता कर्मिया बिपिएफ दोलोआव अफिसियेलि हाबफैदों। बेनि गेजेराव बिजेपिनि एग्जिकिउटिभ मेम्बार आरो बारग' एमसिएलए इमानुएल मुसाहारि, चापागुरि समस्तिनि एजेपिनि बारग' एमएलए जितेन बसुमतारिया बिपिएफ दोलोआव हाबफैदों। बिजेपिनिफ्राय बिपिएफ दोलोआव हाबफैनानै इमानुएल मुसाहारिया इउपिपिएलआ जोंनि गाहाय सुथुर होननानै बिबुंथि लाखियो। मावफारिया जथुमनि जोबनायाव खौरांगिरिनि सिगाङाव बिबुंथि लाखियो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। आरो क'क्राझार आरो दरं अदालगुरियाव बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि होनाया रोखा आरो बिपिएफ दोलोनिफ्राय देरहानाया रोखा आरो जों रावजोंबो दोलोनि मित्रजोट जाया होननानै फोरमायो। क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव जोंनि बिपिएफ दोलोआनो देरहागोन आरो दरं अदालगुरि बे मोननै लकसभायावबो गेलेगोन आरो बिपिएफआनो देरहासार जागोन होननानै फोरमायदों आरो फैगौ समाव दिल्लीयाव जोंनि बिपिएफनि सासे मन्त्रि जागोना रोखा होननानै बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया फोरमायदों। बे मावफारिया जथुमाव बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, काम्पा बरगयारी, हेंथा हान्जानि गाहाय देरहासार बसुमतारिजों लोगोसे दोलोनि गोबां नेताफोरा बाहागो लादोंमोन। चिरांनि खैला मैलायाव सिडली चिरां एग्र'बेस माल्टिपार्पज कअपारेटिभ ससाइटि गायसननो लानायखौ लानानै सोमजिनाय गुलाय गुजायनि सायाव खेंफोरथि होदों एग्र'बेस माल्टिपार्पज कअपारेटिभ ससाइटिनि नेहाथारि बाबुल बसुमतारिया। मिथिनाय बायदिब्ला खैला मैलानि 1 नं लन्थिबारी, 2 नं लन्थिबारी आरो पर्बतजरा गामिनि माख्रा दैनि साखाथियाव थानाय सरकारि हायाव एग्र'बेस माल्टिपार्पज कअपारेटिभ ससाइटिया गायसंनो लानायखौ माखासे सुबुंफ्रा हेंथा खालामदों। बेनि बागै रायजोफोरजों सावरायनाय जायाखै होननानै खौरां गोसारदोंमोन। नाथाय खौरां बिजोंनि गेजेरजों सिडली चिरां एग्र'बेस माल्टिपार्पज कअपारेटिभ ससाइटिनि नेहाथारि बाबुल बसुमतारिया फोरमायथिनाय बायदिब्ला 35 बिगा हानि गोनांथि जानाय बे बिथांखिनि थाखाय रायजोफोरजों सावरायनाय जादोंमोन। 1 नं लन्थिबारी, 2 नं लन्थिबारी आरो पर्बतजरा गामिनि गावबुराजों लोगोसे गामिनि आफादगिरि नेहाथारि आरो रायजोफोरजों सावरायज्लायनानै गनायथि मोननायनि उनावसो बे बिथांखिखौ लानाय जादोंमोन।
एग्र'बेस माल्टिपार्पस क'अपारेटिभ ससाइटिनि बिथांखिया मावफुं जायोब्ला ओनसोलनि गोबां खामानि गैजायै लाइमोनफोरा गुबुन रायजोआव थांनायनि सोलाय गावनि जायगायावनो खामानि मोनगोन। ओनसोला जौगाखांगोन, मोजां मुं मोनगोन होननानै बुंथिबावदों नेहाथारि बाबुल बसुमतारिया। अदेबानि बेनि सायाव जायगानि रायजो राजाया मा थिरांथा लायो बेसो साननो गोनां। मानो होनोब्ला गोबां बिथिङाव बिथांखिया जाफुङाब्ला साननाय आरो बुंनाय बायदिनो जाजोबा आरो गुबुन महर लानायखौबो नुनो मोनो। रैखाथि बिथिङाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय भारत सरकारा गासै गं 97 तेजास फाइटार जेट आरो गं 156% दावहारु हेलिकप्टार बायनो थाखाय गासै 1 लाख कौटि रांनि गनायथि होबाय। बृहस्पतिबारखालि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ बे खौरांखौ होदों। बेनि थाखाय रैखाथि बिफाना गासै 1.60 लाख कौटि रांनि प्रप'जाल होदोंमोन। मख'नो गोनांदि सिगांनि गोबां सुख'ई दावहारु फाइटार जेटफोरा बांसिनानो गोजाम आरो खामानियाव उदायबाङै जालांनो हमबाय। बेनिखायनो आथिखालाव भारत सरकारा गोदानै गं 97 तेजास फाइटार जेट आरो गं 156% दावहारु हेलिकप्टार बायनो थाखाय गनायथि होदों। जार्मानी इउनिक इन्टारनेशनेल बिरखं गाथोननिफ्राय थाइलेन्डनि बेंकक इन्टारनेशनेल बिरखं गाथोनसिम थांनाय लुफ्थान्सा बिरखंआव हान्थिनाय सानै जार्मानी बिसि फिसाया गावजों गाव सानैजों गुड्डा-गुड्डि नांज्लायनायनि जाहोनाव बिरखंआव थानाय गुबुन हान्थियारि आरो केबिन क्रिउफोरा जोबोद जार्लायाव गोग्लैनांदों। जाहोनाव बुधबारखालि दिल्ली इन्दिरा गान्धी इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव इमारजेन्सि लेन्डिं खालामनांदों। दिल्ली बिरखं गाथोननि एटिसिजों कन्टेक्ट खालामनानै इमारजेन्सि लेन्डिं खालामखांनायनि उनाव जार्मानी बिसि फिसाय सानैखौबो दिल्ली बिरखं गाथोनाव ओंखारहोनानै बिसोरनि हेंथायै एफआइआर होदों आरो रैखाथि बिफाननो गथायनानै होलांदों। उननि समाव 3 घन्टा लेटै बेंकक फारसे बिरखांफिनदों होननानै शिलंआव फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।